नमस्कार, आंनि मुङा अबिनाश बसुमतारी। आं बेसेबांबा गोबाव जाबाय। खुलुमबाय। बिएम सोदोब चेनेलनिफ्राय जोंनि न'खराव दिनैहाय बे दुखुथिया न'खरखौ हेफाजाब महरै जोंनि खौरां लाफैनायनि थाखाय दा बे न'खरनि जाय गारजेन बियो मोनसे केन्सार बेमाराव गोग्लैसोनानै दङ। आङो बिनि बिदा मुस्रि अगेन्द्र बसुमतारी। जोंनि गामिया खाखरमारि, पस्ट अफिसाबो खाखरमारि आरो जिल्ला जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट। माने फंबाया गाव जे बेमार जाबाय, खुगायाव नुबाय नोंथांमोनहा जे बेसेबा गिदिर गिथाव बाथाव गाराय जाबाय बिनि खुगायाव। दा बिनि थाखाय बियो गावनि खुगाजों बुंनो हायैखाय आंनो बिबान होदों। दा बिनिखायनो बिनि बेमारनि सोमोन्दै आङो जा हायो बुंनो नागिरदों। बियो थांनाय फेब्रुवारि दाननिफ्रायनो बे केन्सार बेमाराव भुगिनानै दङ। फेब्रुवारि दानावनो बेखौ जोङो कचबिहारनि रिजनेल केन्सार सेन्टाराव लांनाय जादों आरो बेवहायनो 2 दान सिकित्सा लानानै गासिबो केन्सारनि जिथुनिखि फाहामथायनि राहा बेखौ फोजोबनानै फैफिननाय जादों। दा फैफिननाय लोगो लोगोनो बेवहाय बिनि जिथुनिखि खुगानि केन्सार बेमार बियो बारायगासिनोसो दङ। दा बिनि उनाव जोङो बेसरगावनि जिथुनिखि केन्सार हल क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बेहायबो केन्सार सेन्टाराव जोङो लांखांबाय। बेवहायबो जोङो माने बिनि केन्सार बेमारनि जिथुनिखि फाहामनायनि राहा बा फाहामनायनि नेमखान्थि बेयो जोबनानै थांबाय। दा नोंसोरो गुवाहाटियाव बेखौ अपारेसन खालामनो लांनांगौ होननानै जोंनो रिफार खालामनानै हरदों। नाथाय गुवाहाटियावथ' जोंहा बेहाय थांनाय गारि भारा आरो थाहैनाय बिनि रां रुफा गैया हिसाबै आथिखाल न'आवनो ओरैनो टेब्लेट मोनफा मोननै जानानैसो दङ। दा बेखौ कचबिहाराव फाहामनाय समावनो जोंहा गोबां जिथुनिखि न'नि सम्पति हा हु गय आरो औवा बेफोरखौ जोङो फानजोबनांबाय। हायाबो मालायनि आखायाव थाहैजोबबाय। दा बिनिखायनो जोङो फंबायनि जानानै आङो बुंनो लुबैदों जे बे बेमारखौ फाहामनो आरो जोंनि रां दाहार जानायफोरखौ सुख'नो जेन' सरकारा अनहरो। बिनि थाखाय आङो सरकारनिसिम आखाइ खबजबै खुलुमनो सानदों आरो रायजो राजाफ्राबो जायफोर गोसो दङ, जायफोर रायजो राजा बिथांमोनहा बे बेरामखौ फाहामनो जायफोर अननो गोसो दङ बिथांमोनखौबो आङो एसे अननानै हेफाजाब होनो थाखाय आङो रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय जाबाय। नमस्कार, आंनि मुङा अबिनाश बसुमतारी। आं बेसेबांबा गोबाव जाबाय। आंनि बेरामा दासिमबो आं सरकारनि अनसुंथाइ मोनफेराखै। बेनि थाखायनो सरकारा आंनि अनसुंथाइ हरबाय बायबा एसे मोजां जागौमोनदां। बेनि थाखायनो आं खर' गंग्लाय